guys, welcome back to another video. नोंथांमोननि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय. So दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों. जानो हागौ बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा मोनसे लाइक हो भिडिअखौ आरो नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनो जुजिबाय थागोन. स' गाइस भिडिअखौ जागायलांसै. जुदि नोंथांमोना सासे मोजां लयार जानो थाखाय गोसो दंबा बे भिडिअखौ जोबजासिम नाय गाइस. नोंथांमोना फार्स्टनिफ्राय मिथिलांगोन लयार जानो थाखाय माबायदि प्रसेस दं बेफोरखौ नोंथांमोननि थाखाय आं खिन्थालांगोन. बे भिडिअआ स्पेसियेलि आङो एडमिसन थाखाय बानायदों. जाय बिथांमोना LLB एडमिसन लागोन जोंनि आं बरपेटा ल' कलेजनि बागैसो बुंगोन दै. बरपेटा ल' कलेजाव दा एडमिसन जागासिनो. नोंथांमोना फार्स्टनिफ्राय आं खिन्थालांगोन फिसनिफ्राय एडमिसन आरो मा मा डकुमेन्टस नांगौ नोंथांमोननि थाखाय फार्स्टनिफ्राय खिन्थालांगोन. स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. स' गाइस जोंहा नै बरपेटा ल' कलेजाव एडमिसननि नटिस होबाय आरोना गाइस. नोंथांमोना भिडिअखौ नायलां आं खिन्थागासिनो. बेयाव अनलि BA LLB निसो दा जाय बिथांमोना HS पास जादों बिथांमोना लानो हागोन. बेयाव HS पास जानाय सुबुंफोरा लानो हागोन. बिनि गाहायनिया हानाय नङा. जाय बिथांमोना HS दा पास जाबाय बिथांमोना लानो हासिगोन बा सिगाङावनो पास जानाय बिथांमोनाबो लानो हागोन. गेप्स थानायफ्राबो जेबो माबा गैया उसुबिदा गैया. नोंथांमोना लानो हागोन. जेब्ला नोंथांमोना HS पास जादों अब्लानो नोंथांमोना लानो हागोन. दा जोंना स्टार्टिं डेटआ जादों 27निफ्रायनो जादों ना गाइस. 27निफ्रायनो ओमफ्राय लास्ट साबमिसन डेटआ जाबाय 16 जुलाइआव 16 जुलाइ गोसोआव ला गाइस. 16 जुलाइ आरो नोंथांमोना लास्ट डेट एडमिसना जाबाय 20 जुलाइ. लास्ट डेटआ एडमिसननि लास्ट डेटआ जाबाय 20 जुलाइ 2022. बेयो जाबाय 5 years इन्टिग्रेटेड कर्स आरोना गाइस. नोंथांमोना नैयाव 5 years नांगौ. जुदि नोंथांमोना 3 yearsखौ लानो सानदोंबा जाय बिथांमोना BF कमप्लिट जानाय बिथांमोना लानो हागोन. एडमिसननि नटिस होथ'वाखै दासिमबो 6 सेमनि फाइनाल एग्जामा जायाखै नालाय एडमिसननि जेबो नटिस होथ'वाखै. उनाव जुदि नटिस फैयोबा नोंथांमोननि थाखाय आं भिडिअ बानायगोन. दा जाय बिथांमोना HS पास जादों बिथांमोना एडमिसनखौ लानो हागोन. जोंनि बरपेटा ल' कलेजाव एडमिसना जागासिनो दासिमबो. आरो बेयाव आरोना गाइस जाय बिथांमोना माने फार्स्टआव फैगोन बिथांमोनासो लानो हागोन. आरो बेयाव माबा दं सिटआ लिमिट दं. जोंनि BLLB आव अनलि 60 सिटल'. जाय बिथांमोनानो फैनानै थाब लाफिनो हागोन बिथांमोना एडमिसनखौ लानो हागोन. आरो जुदि 60नि उनाव फैबा नोंथांनि जिमान पार्सेन्ट बुरजाबाबो नोंथाङा मोननाय नङा. आरो बेयाव नेक्स्टआव फै जोंहा पार्सेन्टनि बागै आरोना पार्सेन्ट. ST फोरनि थाखाय बारा नाङा 40 बानो एडमिसनखौ मोनो. 40% प्लास बानो एडमिसनखौ मोनगोन. आरो ST SC OBC बिथांमोननि थाखाय 40 प्लास बानो मोनगोन. आरो जेनेरेलफोरनि थाखायथ' जेनेरेल स्टुडेन्टफोरनि थाखाय 45 नांगोन मिनिमाम 45 आरो ST फोरनि थाखाय 40 बानो मोनगोन. स' गाइस नेक्स्टआव फैनि एडमिसन फिसनि बागै ना. एडमिसन फिसनि बागै बुङोबा जोंहा BLLB 1 yearआव माने 5 years इन्टिग्रेटेड कर्स नालाय 5 yearsआव मोनबा एडमिसन जायो. खनबा बोसोराव खनसे एडमिसन. 1 yearआव 24,500 दा 24,500 लायो. मानो होनना बुङोबा जोंहा गल्डेन जुबलि जागोन आरोना बेनि थाखाय 500खौ लायो. ओमफ्राय एडमिसना 24,000. दा एडमिसनाबो क्लियार जाबाय गाइस. इन्टिग्रेटेड 5 years BLLB कर्स. आरो जोंहा डकुमेन्ट्सनि बागै आरोना गाइस. डकुमेन्ट्सखौथ' नोंथांमोना मिथिखागौ. डकुमेन्ट्सखौ मा नांगौ गासै फरायनायनि सार्टिफिकेट मा नांगोन मार्कशिट नांगोन बा रेजिस्ट्रेसन नांगोन सार्टिफिकेट आरो कास्ट सार्टिफिकेटखौ नांथारगोन गाइस. आरो बिदिनो एड्रेस प्रुफ. स' बेनोसै गाइस भिडिअआ. नोंथांमोना जुदि BLLBखौ लायाबा बा LLB कर्सखौ लायाबा नोंथांमोना लयार जानो हानाय नङा. सोरबा जुदि लयार जानो सिमां दंबा बिथांमोना बे कर्सखौ लाबासो लयार जानो हागोन. बेनो आरोना गाइस. नोंथांमोना जुदि बे कर्सखौ लाबासो लयारखौ जानो हागोन. नङाबा जुदि नोंथाङा लयार जानो सिमां दं होनना थाबाय थाबा नोंथाङा लयार जानो हानाय नङा. BA फरायनानै लयार जानो हानाय नङा नोङो मिथिबाय. नोंथांमोना LLBखौ लाफैनांगोन. LLBखौ लाफैबासो नोंथांमोना सासे लयार जानो हागोन. आरो गाइस जोबनायाव आं मोनसे बुंनो सानदों आरोना जोंहा
बर'फोरा माने बेफोर ल'फोरखौ बारा फराया बिनि थाखायनो आं गासै बर'फोरखौनो जेसेबां हायो जाय सुबुंफोरा फरायनो हायो बिथांमोनखौ लाफैनो होदों आं खावलायदों आरोना नोंथांमोनखौ आंनिफ्राय गुरै खावलायदों बिथांमोना जुदि लाफैबा मोजां जागोन माने जोंनि बर'फ्रा ओरैबायदि खम माने ल' फरायनाय बर' स्टुडेन्टआनो गैया माने मिनिमाम बर'आनो बांसिन खम बेनिखायनो जाय बिथांमोना फरायनो हागोन आरोना नोंथांमोना लाफै नोंथांमोना जुदि आंनाव माबाफोर इनफरमेसन नांगौबा आंखौ कमेन्टआव खनसे मेसेज हरबानो जाबाय कमेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोननि कमेन्टखौ आं रिप्लाय हरगोन जुदि नाम्बारफोर नांगौबा आं नाम्बारखौ हरगोन आरो जुदि नोंथांमोना LLB नि बागै माबोरै इलिजिबिलिटि बा माबोरै माबागोन आं बिनि मोनसे भिडिअ बानायदों नोंथांमोना आं डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय LLB माने मा सोरबा सुबुंफोरा जुदि LLB खौ मिथियाबा बिथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ बानायदों बेखौ नायबानो जाबाय LLB माने मा बे कर्सआ मा बेखौ आं बानायदों नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ स' दिनैनि भिडिअआ बिसिनो आरोना गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक मारिदो थेंक्स फर वाचिं बाय